बेनिया गासिदो खैरा बारनि गोजा ओमफ्राय खैरा बारनि खैनाखौ मोनफिनबाय बे हाबा जाजोब्बाय एक्सफोरा फिसाजो सोरबा फिसाला ओइ हाबा जामारबाय ने गासैबो दङ नामा दा इनि थ' लोगोफोर वेलकाम बेक टु माय इउटुब चेनेल लोगोफोर दिनै जाबाय Q&A भिडिअ नोंथांमोना ओरैबायदि कुइसन सोंबाय माने जोंनि हाबानि सोमोन्दै जोंनि रिलेशनशिपनि सोमोन्दै आरो जोंनि फेमिलि जोंनि न'खर आंनि न'खर बिनि न'खर आंनि हिन्जावनि न'खर फेमिलि माने एक्स माने लोगोफोर बहुत सोंबाय दे थ' लोगोफोर नै भिडिअ माने स्पेसियेलि नोंथांमोननि कुइसननि सायाव आरोना आं बुंदोंमोन जे आं माने फेसबुकआव होदोंमोन दे फार्स्टनो हा फेसबुकआव आं नोंथांमोना मा सोङो होननानै मोनसे पस्ट होदोंमोन आं बेयाव लोगोफोर गोबां कुइसन फैदों थ' लोगोफोर बेफोर गासैबो कुइसनफोरखौ लानानै लोगोफोर आं दिनैनि नै भिडिअखौ माने बानायनो आखायाव लाबाय आरो आंनि हिन्जावजों कमेन्ट लाखाबाय नै कमेन्टखौ लोगोफोर गासैखौबो सेलेक्ट खालामजोबनो हायासै मानोना गासैखौबो माने नायजोबनोबो हायासै देलाय होमबाबो आङो गासैबो एखे 90% एखे गोजा गासैबो थ' बेनिखायनो लोगोफोर मोननैसो इम्परटेन्ट कुइसनफोरखौ लोगोफोर आं दिनै नोंथांमोननो आं एन्सार होनोसै आरो ना हिन्जाव ना थ' लोगोफोर माने दासान्दि हर दै बेनिखाय एसे गोसोम नुनानै आरो ना मानोना जानाया लाइटआ एसे खम थ' माने सानाव बरायनोनो सोलाबसै आरो ना थ' होमबाबो लोगोफोर एसे एडजास्ट खालामनाय जाबाय आरो ना अके थ' लोगोफोर लेट्स स्टार्ट आवर भिडिअ थ' बडि इन्टारेस्टिं जानो थांसै नै भिडिअ दे थ' जोबोरैनो नायबानो जाबाय थ' फार्स्ट कुइसन सानसुमा बसुमतारिया सोंदों बेसे गोबाव मोजां मोनलायनायमोन आरो दिनै हाबा जाना माबायदि मोनदों दा हाबा जाना सेंग्रा बायदि मोनखोना बोराय बायदि मोनखो दे थाब उन्दै खांद माय गड खांदो गोबावथार थानाङा बिदि सोंदों आरो बियो हा बुजिबाय बुजिनायालाय बेसे गोबाव मोजां मोननायनि कुइसनाथ' हाजार नङाबाबो स' दै बिराद मानसि सोंदों लोगोफोर बिखौ आङो बुंनोसै ना लोगोफोर जोंनि मोजां मोननाया जादों स्टार्ट जादों 2018 निफ्राय 18 मामोन बे समाव माबा जायोलै इलेक्सन जायो जिखि जाया माबाफोराव स्कुल कलेजफोराव इलेक्सन जायो फार्स्ट सेमिस्टारनि जों फार्स्ट सेमिस्टार फाइनाल होमोन सेप्टेम्बर अक्ट'बर मेबि ना दुर्गा फुजा अक्ट'बर जायो दुर्गा फुजानि सिगां जादों सेप्टेम्बर अक्ट'बर दै लोगोफोर सेप्टेम्बर अक्ट'बराव जोंनि मोजां मोनलायनाया स्टार्ट जादोंमोन खिन्थु फार्स्ट खिन्थु बेयो उनावसो बुंदाखो टाइम पास लादोंमोन नों उनावसो बिराद दुखु मोनबाय आङो एक बोसोरा बिराद गोसो गैया खिन्थु टाइम पास लादोंमोन नों खिन्थु गावानो मा टाइम पासआनो अरिजिनेल जालांबाय बिनिया होआखै दखाननिफ्राय जोंनिया लाइटआ गैला उन्दैया माने लाइटआ दुरबल जाबाय होमबाबो जेखि जाया एडजास्ट खालामदो लोगोफोर एडजास्ट खालामनाय जाबाय थ' बेबायदि आरो ना माने टाइम पास लादोंमोन नै खिन्थु बेबायदिनो नांलाय खमलाय ब्रेकआपआनो खैबारबा जायो नांलाय खालिथ' दिनावनो 100 बार जाखायो ब्रेकआपआनो हमना ला गासैदो 1000 जाबाय ना जिखि जाया गुड बायानो जायो गुड बाय ब्लक खालामनाय मा खालामनाय नांलायनाय मानाय जिखि जाया 8 years बिदि सोलिबाय नांलाय खमलाय मोजां अनलायनाया बारा जालाय अनलायनाया बारा ने नांलाय खमलायबा बारा जायो सम नांलायनाय गैयाबा आरो नांलायबा बांसिन जायो अनलायनाया बारा जायो नांलायबायथ' सानैबो दुखु जालायबाय होमबा जि गोसोखांलायोना बेबो गोसोखाङो आंबो गोसोखाङो बे मोनसे गोसोखांलायनाय अनलायनायखौ आरो गोरा खालामो आरो ब्लक खालामलायबासो रायलायलायाबासो अनलायनाया बारायो हदाय बाबु सना होनोबा बालांसिगोन गुबुन सोदोबा एट्रेक्ट जासिगोन सानैबो लास्टाव बेनिखायनो नांलायनांगौ दै नांलायनाया बहुत इम्परटेन्ट लाइफआव ना लाभ रिलेसनशिपआव स्ट्रं खालामो नङा बे मोनसे पइन्टआ फैबाय दै माने आं बुंबाय आरो ना जोब्बाय हा सेक्सना जोब्बाय आरो दोङो दालाय गथ' लागोनलाया दान लाथ'वालायबाय दान लाथ'वानो सेंग्रा सिख्लाया बहुत बेरायनो दङ सेंग्रा सिख्लायाव जों एसे बेरायखाबाय जोङो बहुत बेरायबायना सेंग्रा सिख्ला समावनो जोङो जिखिजाया बे सेलापास थांबाय अरुणाचल शिलं थांबाय सिक्किम थांबाय बे मोनथामानो बेरायबाय आरो गुवाहाटिफोरावबोथ' बे खाथि खाला थांबाय थानाय जायो क'क्राझार होमबाबो जिखि जाया गोजान हिल्स एरियायाव मोनथाम थांबाय आरो ना शिलं अरुणाचल माने जोंनिया टावां बेजों लोगोसे सिक्किम अरुणाचल आरो माबाखा सिक्किमालाय सिक्किमथिं बारा गोसो जाया थेवबाबो बे अरुणाचल टावांथिं साननैसो उनाव ट्रिपबो फैनानै दालाय फिक्स जायाखै फिक्स जाबा खोन्थागोन ट्रिपबो फैनानै जोंनिया हानिमुन मामुनि बाजैया बेसे रांखिनि मिन्थिखायो बेटिया
गोसो थोनाय समाव नोंसोरो सानैजों ब्रेकआप बेखौ बुंबाय आं बहुत बार ब्रेकआप जालायो जाखायो, बहुत बार ब्रेकआप बुंखायो। जालायो हिसाब खालाम। र' दै लाइटखौ मा सिखाथि लाबोनि आं होमबाबो जाला नै लाइटआ गैला नै जोबजोब्बाय एखेयानो जाबाय नालाय माहाय होमबाबो देलाय माहाय प्लास पइन्ट फैगोन फिसानो ओमफ्राय मुनुआ गोदो रानथें थेंमोन मा जाना बुंखो माने बैसोजों लोगोसे मानसिफोरा बुङो मिथियालै उन्दैमोन ना बाराय उन्दैमोन ना जोबाय मानसिया माबायदि जाखो? सिगाङाव फार्स्ट मोजां मोनलायनाय समाव 2018 बियो 17 बोसोरल'सो जागौमोन आं बिनिख्रुइ 1 इयार गिदिर एखमनो 16 फोर जागौमोन आरो ना फार्स्ट स्टार्टिं समाव खैना नों गल्डनि मा जिनिस होखो नै बेखौ दरा लाहा होनाय बेखौ खिन्थु बारा होनो हायाखै डाइरेक्ट बुंखायो आङो दा बिखामाखै आंबो बारा होनो हायाखै मानोना फाइनान्सियेलि मोनदा बहुत दाम बारिना सनाफोरा सना आरो आंहाबोथ' साख्रि बाख्रि गैया साख्रि गैया साख्रि गैया बाख्रि गैया माने हिनजाव लानाया गोरलै नङा गोरलै नङा बे गाना बिराद मिलायबाय आंजों थ' नै सानैबो जा समायखांबाय बे सेम कुइसन सफानि दामखौ खोन्था सफा बारा दामि नङा खम दामिसो दे बुं दे खोनाया बुंदो लाबोराय बिसिना 50K लादो 50 50,000 सफाया 50K लादो आरो ना मोजां जोंनि थाखाय दामि आंनि थाखाय नोंनि थाखाय आंनि थाखाय दामि आरो ना नङा आंनि थाखायबो दामि खिन्थु खायफा बाजिखौ गोसोथोना लाबोदो ना नायना लाबोदो मेनलि दै बुंखाबाय गोसोथोलायनाय गोसोनायबो जाबाय लास्टाव नायबायबो ओमफ्राय बेसे इयार्स मोजां मोनलायनाय र'दै एखेयानो जादों बेसेबां इयार्स जागोनलै 80 निफ्राय सानलाय 8 इयार्स जागोन ना 8 बोसोर जाद्रासै आरो बाजिया मा गामिनि बाजिनि जायगायानो जाहैबाय खैराबारि उदालगुरि डिस्ट्रिक्टनि खैराबारि महलियापारा गामि महलियापारा खैराबारिनि महलियापारा ओमफ्राय बेखौ लाबोदों जोंनि उदालगुरि डिस्ट्रिक्टनि सिङाव थानाय भेरगावनि टलापारा गामियाव खाथि जास्ट 11 किल'मिटार्स डिस्टेन्स 13 किल'मिटार टाउनजों थाङोबा 13 ओमफ्राय सर्टकाट मोनसे दंलै सिखाव लामा सिगाङाव माने खारनो थाखाय फोरा माबा खालामथारमोन आं लामाखौ नायनो खोन्थादों जोंनि न' खाथिथिं ओमफ्राय इथिं दों आरो बहुत लामा बे माबा आरो ना माबालायसै बेफोरो सिनायनो माबा बे माबा आरो सर्टकाट बेयाव 11 किल'मिटार माथि लाना खारनो हागोन बेखौसो नायखायोमोन बे बाजैया बेसे बैसोनि बैसोखौ खोन्थानो मोना हिनजावखौ नोंसोर सानना नाय आन्दासाव बेसेबां जागोन नाय फेमिलियाव आगै नोंसा आगै सना सोर फेमिलियाव सोर दङनो सोरा बेखौ सोंगोन आं गोसोखौ मिथिला आं गोसोदों ना जोंहा दोङो आइ आं आरो दा नै जोंनि हिनजाव फैबायना साथाम जाबाय आरो जा आनै दोङो साब्रै दोङो आरो ना सिगाङावनिखौ लाबोयो सिगाङाव साथाम दङमोन सिगाङाव आरो बिनि 1 इयार सिगाङाव आब' दङमोन ना आब'आ थांबाय बेखौ लाबोनाय जाबाय आरो सोलाय जाबाय आदाया बेसेबां लासै फरायनाय आरो बाजैया बेसे लागै फरायनाय प्लिज एन्सार आंनि फरायनाया जाबाय आङो मास्टार खालामबाय माबायाव जिअ'ग्राफियाव MA मास्टार खालामबाय ओमफ्राय नै जोङो बाजैया BA पास आं मास्टार स्टारना आरो आंहा माबा दङ डिप्ल'मा हिसाबै DLED दङ थ' बिनिया नै आवबाय इडुकेसना ओमफ्राय बेखिनियानोसै आदा नोंसोर बाजै बेसे इयार्सआ बहुत बुरजा बेसे इयार्स सन्देह नोंसोरनि मोजां मोनलायनायाव सन्देह जायोना जायामोन नो नाम्बार 1 नैबे सोरदोबा रायलायबानो बिराद सन्देह सिख्लाफोरजों टेक्स्ट खालामबानो मा खालामबानो कन्टेक्ट जायो मा जायो बिराद गुल माने माबा थांबाय आरो आंल' नङा बेबो ओमफ्राय सोरबा सेंग्राया माथो होदोबा बेखौबो दायनांबावोसोम बे नङा बे बेलेग बाथ्रा बे आरो बारा बिनिया बारा सोरबा सिख्लाफोरा सना नाय इदि हरोमोन बेनिखाय आङो बेखौ रायोमोन आरो बेखौनो दायनांदो बे माबा लोगोफोर दे नोंथांमोना आगैमोन माथो होदे माबा लोगो मोदै साबसक्राइबारफोराथ' माथो होखायो आं बेखौ हामा मोना जिखि जाया गासैबो आरो माथो होबानो जाबाय महा लोगो मोनो माथो हो मोजां नाङो जोंबो बेखौ बाजैखौ माथो हो आंखौ माथो हो माने जिखि जाया मोजां खायफा माने लाजिनानै मिनियो आंबो मिनियो आं नायखोमायो मिनियो आंबो बिराद लाजियो आरोना बिदिबा माने आंसो माथो जासिना माथो होगोन ना माने आं बोरै जासिना माथो नङा होनबा बेबा आंखौ सिनाय मोनमारा आंथ' मिथियाना थ' बेनिखायनो डाइरेक्ट माथो होयोबा आंबो फ्रि जायो आरोना मोजां मोजां होननानै मोजां माथो होनो हायो आरो थ' बेनिखायनो जिखि जाया सिनाय मोनबा माथो होबा मोजां नाङो आरो दे मोजां संसार जादों थेंक इउ स' माच आं नामखौ लाथ'ला दै गोलाव जासिगोन जिखि जाया मा होनदो मुनु बिहामजोनि मोखाङा महरा
मुनो बिहामजोनि माबाया फुटबलनि बायदि रुटि बायदिनो बिराद रुटिखौ खायफाया गुल बनायनो रोङा खिन्थु फुटबलाव गुल जाखायो बिराद गुल रुटि मोखां अखाफोर मोखां अखाफोरना पुर्निमा अखाफोर गासिखौ बहा लोगो मोननाय मेनलि कलेजाव लोगो मोनदोंमोन डिग्री फरायबाथाय जों मासिमोन फार्स्ट सेमिस्टार फाइनाल होनायदोंमोन जों फार्स्ट सेमिस्टार बावगारलायबाय आं बे समाव आंनिया गाबोलै सियानि आबादे एक्स गारजा खाननायमोन आरो जेनेबा आरो एक्सबो गैया होमबा सिगाङाव माने एक्स गारजा खानायमोन सिंगल जादोंमोन आं औलै फुल नङाबा गोसोआ बे दुखु जाबाय आरोना दुखु जाबाय बेनिखाय बेखौ बे इन्टारेस्टिं जोंनिया ओमफ्राय बेखौ प्रप'ज होबाय बेबो दालाय लागोन जाखाबाय नाम्बार बिखाबाय एसे उल्था नाम्बार बिदो नाम्बारखौ हरखाबाय आं खिथानो नोङो नों नायखांबा थांबाथायमोन हो ओमफ्राय खासे गोहोम मोननाय सेंग्राया बे खिथाबाय आरो आंखौ आंनि लोगो नङा एख' नङा गोहोमसो ओमफ्राय बे खिथाबाय आरो बे नोंखौ नांगोनो ओमफ्राय नोंनि नाम्बार बिदो होननानै ओमफ्राय बे मा थांबाय खाथियाव थांबाय ओमफ्राय सोर मानसि आंथ' सिनायाना ओमफ्राय सोरलै इदि जाबाय आरो आङो ओमफ्य नाव गोरबो खुंगुर नाम भेरगावनि इदि जाबाय आरो ओमफ्राय आं बाय सोरलै माबायदि नायनोसै आं इदि होनबाय आरो आङो ओमफ्राय नायनि होननायाव बे खिथिबाय आरो ओमफ्राय आं मोखांखौ नुवासै बे समाव ओमफ्राय उनथिंसो नुबाय बे ओरै लाजिनानै ओरै जाना थाबायना ओमफ्राय आं नुवासै ओमफ्राय बे गोहोमा लिंना लानो थांबाय आरो नाम्बारखौ लायनो इदि होननानै ओमफ्राय बे आंनियाव नाम्बारखौ बिहैबाय ओमफ्य बे नाम्बारखौनो बिनो हाला लाजिबाय गैला आंसो उल्था खिथानानै जेनेबा लिरना होबाय आरो जेनेबा आंसो लाजिबावलायसो बिनिफ्राय बिनि लास्ट दै प्रप'ज होनाया सिख्ला प्रप'ज होनाया बिनि लास्ट बिनिफ्राय नांथाखाबाय आरो मानो आंनो हाला लाजिबाय जेनेबा हाखाला आरो बेलेगखौबो गोसोबो थांखाला आरो माने माबा जाखायासै आरो माने स्टप जाखाबाय मा मुलिसो होबाय नामा बे नोंसो मुलि होदो आंनो मानो मुलि होनांगो नांलायफेराखै बेथ' एखेयानो जाबाय आरो नांलायबा सरि गोसोर बुंग्रिनो सानैबो बुङो जायनि दाय बे बुंग्रोयो फार्स्ट आं बारा बुङोलै नैबे सिख्लाफोराथ' नङा जेनेबा बे दायखौ बांसिन मावो नालाय बे गाव बांसिन बुंनो गोनां जायो आरो मालाबा नङा आं नोंदायबा सरि बुङो सरि आं सरि होखायो सरि माने जाहाथे आंनिया नांलायबा बे भेजेलाव थानो बायो जेखि जाया क्ल'ज जानांगौ नांलायनाया जेखि जाया खर' हान्थि जायो बे नांलायनायखौ आरो लाबाय थादोंबा आं इग' थाबाथ' जाया इग'खौ सेफायनाबाबो दे सरि आंनि दे सिरि था दे जोब्बाय सरि होननानै फोजोबदिन आरो हमबाय थादोंबा नङा बिदि हमबाय थादोंबा बे नांलायनाया मालाबा जोबा आरोना ब्रेकआप जालांहागोन एकस'बार गाहाम बुंनानै आंखौ लिरना हरनो थिनसै ओमफ्राय स्टेटास मारनो हायो खेबसे बेखौ मुवा सरि बुंहरदो मिथिबाय आं बुंनांगौ माबायाव शिलंनि लाइट लुमाव जों शिलंआव बेरायनो थांदोंमोन शिलंआव बुंगासिनो आं दे बाय मोनसे कारेन्टनि जाहोनाव बियो शिलंनि लाइट लुम मिथिना जाय थांदो लाइट लुम केनियन लाइट लुमनि मोनसे जादों दे बहुत गोथौ पाहार दा माबा मोनसे कारनाव बे नांलायबाय बेयावनो पाहारनिफ्राय बारनो ओंखारबाय जेनेबा बियो ओरैबायदि खोखो जाबाय आङो आंनिया खोखो थांबाय थादों नों सरि बुङागौ माने नोंखौ आं न'आव लांखालानो जेनेबा आंनिया ओरैबायदि खोखो बाइकआवनो थिखांखासै ओमफ्राय मानसि माय गैयि जागा नुनानै बाइकखौ लाखिबाय आं जोलै बेयाव ओंखार खोमा 10 बार जलाय खालाम बेसारा खामनांबाय गासिनो गाबै गाबबाय ओमफ्राय 10 बार जलाय खालामबाय अके अनबाय आं नङा मानसि गैया आं बेबायदि मानसि नङा जे मानसिफोरनि सिगाङाव लासिं खामग्रा आंनि हिन्जावखौ नङा मालाबा खामा आबहावा खालामनांगोन बिसोर मा बुंनो माने समान आरो ना इकुवेल आंबो वर्क खालामनाङो माने जेनेबा जेखि जाया समान आरो दाया जोबा जेखि जाया जायनो भुल मावो बेनो सरि बिनांगोन यस आंबो वर्क खालामबाय खिन्थु खामानिखौ बुंथ'ना आं बे लाइट लुमनिखौ आं दाबो हामाबो नाङो मालाबा बे सारिया होननानै मोनसे मेम'रि जाबाय खोन्थायाव जागोन नांगौ खोन्थाफ्लांबाय दै मुन'सिसा बिब' बिनानाव बिब' गैया आंनो देरसिन ओमफ्राय आंनि बिनानाव सासे दं आरो फंबाय सासे दङ बिनानावा सेकेन्ड फंबाया थार्ड बिनिया फेमिलि बे आरोना बिमा बिफा ओमफ्राय आइ बाबा दङ साबबामोन जोंहा दा साब्रै जाबाय मानसिफोरा बहुत सोंगासिनो उन्दैखौ माला लागोन होननानै दानो लाया दानो सानाखै जेबो प्लेनिङानो गैखाया आरोना मानोना जों दासो यं माने दासान्दि यं एज नङा होमबा बाराद्राय उन्दैयाव बेबि लाबाथाय खस्थ' आरो हाबायाव बेसेबां खरस जागोन हाबायाव मथा मथि 3.5 लाखसो जादों आरो 3 लाख 80,000सो जादों बेसेबां जादों गासैदो माने
अमाफोर क्लाबाथ' बारा जागोन अमायाथ' फिसिनाय दोङो आबौआबो होदो न'आवबो दोङोमोन आबौआ जुरि आबौआ खिन्थु मानै अमा होदो 1 कुइन्टेल 20 केजिनि अमा आरो जुरि आबौआ न'आव आरो 1 कुइन्टेलसो दोङो आरो 1 कुइन्टेल बायनांदो गासै 3 कुइन्टेलसोनि अमा जादों आरो अमायाथ' हाबा खालि माबा नांखादो माबा पेन्डेलनि खरस जानाय लोंनाय जिखिनि थाव संख्रि आलु दालि बायनायावनो 50,000 बायनांदो एक्सट्रा मिथिबायना 50,000 एक्सट्रा बायनांदो आरो डनेसन एक्सट्रा गामिनि डनेसन ओमफ्राय 50,000 एक्सट्रा खालामनांदों आरो दोङोलै बहुत खरस थायो पात्ता मोना पात्ता मोना पेन्डेलफोरालाय पेन्डेलथ' बहुत हेभि आरो जानाय लोंनाय बहुत थायो मान दान होनाय ड्रेस खैनानै गस्ला बायनाय सना थना बेफोरखौ लाबाथ' बहुत थाङो बहुत लाख थाङो आरो ना थ' बुंथ'ला देलाय बेफोर हाबानि नङा जिखिजाया आं 3.5 लाख 4 लाखसो थांदों आरो बाहाय गिदिर हाबा जानोबा 5 लाखनि सिङाव जाखाया आरो हरनायाथ' बारा हिनजावखानि 8 लाख न'नो थाखायो मोजां मारो मोजां हरनोबा आरो जेनेबा गासैबो दामि डेक'रेसन आरो फार्निचार तार्निचार हरनोबा फार्निचारफोरानो 2 लाख थांखायोना हरनायावनो सना गहेना आरो सनायानो नङा बे केपासिटि सायाव जेनेबा केपासिटिनि सायाव जेनेबा मोजाङै हरबा आरो 1.5 लाख आजिखालि मोजाङै सना हरनोबा 1.5 लाख 1 लाख आसि माला मोनसे बानायनो थाखायनो 1 लाख नङाबा मोनखाया मालाखौनो आदा सनानि दामा ओरैबायदि बारायबाय 24 केरेट गल्डफोरा आरो ना आदा बाजैनि मोजां मोनलायनाया गोबाव जाबाय रियेल नेमखौ बुंना बुङा बुंथ'ला उनाव बुंगोन दे लाजियो रियेल नेमखौ बाजैनि रियेल नेम बुंगासिनो दे खानसे उनाव बाजैया जि मोजांखा माबायदि मोजांलै थेंक इउ गोजोनस्रि बर' सानसेयाव बेसेबां कल रायलायोमोननो जों कलखौ बारा रायलायामोन सानसेयाव माने गोदानाव बहुत रायलायबाय उनाव 8 years जाबायना हौवा हिनजाव जानाय जाखायोमोन आरो ना माने ना बायो आंथ' SMS बारा जायोना बेनिखायनो फन रायलायबांनाय जायामोन SMSखौथ' आं रिप्लाय होखाया बाखायो आं रिप्लाय होनो नङा होयो जेनेबा नांलायबा जों हमना बेबायदि हमना गोलाव लिरना हरना सिख्लाफोरा सिख्लायाव आंथ' लिरना हरबाय था टिं थागोन खुनु मथे फराया लास्टाव गुड नाइट होननानै मोजां हरनाय उन्दुसिगोन आरो गैला फुं गाहाम जाफिनबाय सन फरायनाङा सेंग्राफोर फरायबा खर' हामा जायो बिराद सिख्ला फरायनाया बुंनाया बारा जाखायो फरायना लास्टाव गुड नाइट होननानै उन्दुनो थांबानो जाबाय फुङाव अट'मेटिकेलि गाहाम जाखायो ओरैबायदि सिख्लाफोरनि मुदा हरसे सिमां नुबानो गाहाम जानो फैखायो बेलेगनि बाथ्रा बियो आंनिफ्राय बुंदों आरो जेनेबा एक्स साबासे एक्स दङमोननो बाजिया दे बुंदो दोङो मा गैया बुंला नङा नोंना बुंना देलाय दोङो सानैसो दोङो आरो ने आंनिया खिन्थु गासै खैराबारिनि खैजोन सासे सानै साथाम दोङो खैराबारियाव जिखिजाया बुंबाय थाला नालाय लाजि मोनगोन एक्सफोरा हाबा जाजोब्बाय एक्सफोरा हाबा जामारबाय ने गासैबो दङ नामा गैलालै जिखिजाया 90% हाबा जाबाय 90% नङा खमखा सयजन दङमोन आरो ना एक्सआ आं डाइरेक्ट बुंखायो लाजिया नंगौ आरो लाजिना लाब गैया हाबा जाखाबाय गासिबो हाबा जाबाय आंबो हाबा जाबाय माथो आरोलाय नङाबा बे थाखायो एक्सआ बर' दं ना फादारनि सोमोन्दै सोंदों नुवाखै होनना बुंदों आरो ना जोंहा फादारा 2023 एक्सपायार जाबाय थैबाय माने मोनसे बेरामजों थैबाय आरो ना 2023 3 years जाबाय दायो थ' गैया होनना बुंनांसिगोन दा जा फादारा आंनि ब्लगखौ जाय सिगाङाव नायदोंलै आंखौ जाय सिनायो बिसोर मिथिखागोन न' लोगोफोर बेखिनियानोसैमोन जोब्बाय लोगोफोर कमेन्टफोरा जोब्बाय बेखिनियानोसैमोन गासै बहुत कमेन्ट फरायबाय थ' लोगोफोर बेखिनियानोसैमोन नोंथांमोना आरो माबाफोर सोंबावनो बाखि दंबा नै कमेन्ट सोंजागोन आं नेक्स्ट भिडिअ भिडिअ सोंजागोन ओमफ्राय आं नेक्स्ट भिडिअ बिनि बागै आं बुंगोन आरो ना थ' बेखिनियानोसैमोन नेक्स्ट भिडिअ लोगोसे बाय बाय आरो जाय दासिमबो फल' खालामाखै एबा साबसक्राइब खालामाखै फल' साबसक्राइब खालामबानो जाबाय दे थ' नेक्स्ट भिडिअ लोगो मोनसै दे बाय बाय लाभ इउ अल